प्रथम सिनी म प्रेस मिट न नाइ तंनाय ताखुक बुखुक जंनो जत न हामबायरु दिबर जरानि म प्रेस मिट रिंगमानि कारण मिया सिनी आरसिगा तो बीजेपी नि कायसा प्रोग्राम जॉइनिंग प्रोग्राम गाय सिनी बिसिनी न खरकसा ताखु सिनी तिब्रा मथा तंगमानि बो बाहाय के बीजेपी ओ थांका अवश्य साइमानदिया साबनो सेजावै बो थांका कारण बिनि मकक फिरकनानै जों फाइमानिके मेन बिनि वाट जतैसे 65 फैमिली दं ओ जागा बसाका मिया आरसिगात बीजेपी नि 54 वोटार 54 फैमिली 212 वोटार जॉइनिंग खालायगाय आबो पूरा फॉल्स ताम हिनके बिनि वार्ड नि मेंबर दं आनि लगे ते बिनि वार्ड नि एडवाइजरी दं बबो खरकसा सिनी बुथ कमिटी नि प्रेसिडेंट दंमानि सिगांगो सिनी ताखु राजेंद्र वर्मा बो जे फॉल्स और जॉइनिंग प्रोग्राम फुनुकमानि आबनो जों साजागे आंगै जों तिनि बिनि ककनो माफिरका ताम हिनके बिनि लगे के थांनाय करै बो खरकसा कैरेक्टर लेस बरक हिनै बिनि वाटो बनो बेसी माने तैया आबनो बागै बो नासले जागै मेंबर एडवाइजरी रंना नासले जागै बो बीजेपी थांका किंतु मिया वो बिनि लगे थांनाय केबो करै ते मिया बरक थांतानि खुंसा बास तुखा ओ बासबो थाली खाजा सादियो थांनानि आमतै प्रोग्राम हाइकाय बरक मिया बास गाड़ी कायसा तुओ बास गाड़ी ओ कनै कथाम बरक काजा मात्र गाय बो निजी मद आनि दारानो दाराजेन बो निजी से हैजागै से थांगो जॉइनिंग प्रोग्राम गाय बिनि लगे बाहाय के 54 फैमिली थांका गाय आरो जतै से 65 परिवार आबो पूरा फॉल्स आबन बागै जों बिनि ककनो फिरकनान बागै बिनि जों सिनि ताखुक जोंनो तैमा फैगा आनि लगे दङ सिनि बिसिनि ऑब्जर्वर चेयरमैन सिनि ब्लॉक मेंबर सिनि मेंबर ते आनि देबरा दङ एडवाइजरी टीम जतनो जों दङ गाय अबन बागै जों बेलाय बखा दुख नांगै बिनि मककनो फिरकना बागै मा फैगा होया जोंबोनो सब समय ना आं तो आनि ताखुक हिसाबै आनि ताखुक अकरा हिसाबै आं बरम फोन खायो जेकुनु प्रोग्राम ओंखांखाय किंतु बसे जरारि मेया जे बतांबो थांका ओ कारण बो सुनो सालिया सुं तो बनो मीटिंग जेकुनु जागा प्रोग्राम ओंखाय दारा नों थांदा मानो बनो जों खबर किंतु बसावो आनि मेंबर खबरिया आनि एडवाइजरी खबरिया मेन खाय बनि जिसे सुनो जरारिया अबन बागै बनि मेंबर एडवाइजरी रक बनो किसा नरि तनिका थाखायो बिनि लगे के थांगला कारण बनि जिसे संगठन खायनानि बरक गया जों साइमानो बिनि कायसा किसा कैरेक्टर लेसनि खनावो सिगां बिनि निजिनि बिहिकसे बनो केस सिखा ओ केस तो किसा उनको खायगानि खनावो ताबो साइमिया किंतु बो गुबुनि बोरि बाय टंग टंगमारो साइमानै बिनि मेंबारो बनो साजागलिया हाय बाकी न नरक बरक बो बाय त्रिक त्रिक सालमानि कक्टा बे अब हाय न कारण बनो जों अनेक मर्यादारिबो बो अमर्यादानो माने बो उनको खायाता एक्सेप्ट खायाता